हेल' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गाज्रि खौरां फैदों होननानै बेखौ बुंनांसिगोन नोंथांमोना मैया मिथिनो मोननाय जादोंमोन आत्मनिर्भर असम अभिजाननि फैसाखौ नोंथांमोना 1 लाखखौ सेप्तेम्बर मासाव मोनगोन होनना नोंथांमोना खौरांखौ मोनदोंमोन नाथायबा जोंहा दा बावैसो चिफ मिनिस्टार बिथाङा मोनसे टुइट खालामना खोन्थाहरदों दे नोंथांमोना आत्मनिर्भर असम अभिजान बे स्किमनि फैसाखौ नभेम्बरावसो मोननो थांगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन नै 2024 नभेम्बरावसो मोननो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय इन्टारभिउ प्रसेसा 30 जुनाव कमप्लिट जाजोबगोन ओमफ्राय आरोबाव स्टेट लेभेलाव जोंहा सिलेक्शन जाबावगोनसोनो 30 जुलाइ 2024 नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बिनिफ्राय ट्रेनिंआ जोंहा जायफोर सिलेक्ट जायो नोंथांमोना ट्रेनिंआ 20 आगस्तनिफ्राय जागोन होनना बेखौ बुंदों ओमफ्राय ट्रेनिंआ जोंहा 31 अक्ट'बर 2024 आव जोबगोन बे ट्रेनिंआ जोबखांनायनि उनावसो नोंथांमोना नभेम्बराव फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना लिस्टफोरखौ नायनो हागोन दै नोंथांमोननि थाखाय बेयो मोनसे गाज्रि खौरां फैबाय होनना बेखौ बुंनो नांसिगोन नोंथांमोनाथ' सेप्तेम्बराव मोननो गोनांमोन मैयानि